लोगोफोर सावगारि नुनाय गेदेमाखौ नोंथांमोनहा माब्लाबा सिनायफेरबाय जानो हागौमोन आरो खोनाबायबो जानो हागौ बा बिथाङानो जाहैबाय नोंथांमोननि जोंनि बर'फोरनि गेजेराव सासे जोबोद गेदेमा जोहोलाव एबा गेदेमा दैदेनगिरिमोन। बिथांनि मुङानो जाहैबाय नोंथांमोना बेहाय नुनो मोन्दों चरन नार्जारी। जोनोम 28 मे 1933। बिफा खगेन्द्रनाथ नार्जारी आरो बिमा गनेशवरी नार्जारी। बिथां चरन नार्जारी बिथाङा नाथाय जोंनि गेजेराव गैलिया। दा बेखौ नोंथांमोनहा मिथियाखैमोन जानो हागौ। दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा बिथांखौ मिथिना लानो हानाय जाहैसिगोन। बिथाङा जाहैबाय सासे गेदेमा बर'नि दैदेनगिरि। बिथाङा बै समनि उदयाचल दाबिनायनियाव गोख्रोङै सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन आरो बिथाङा जोबोद गेदेमा बर' लिरगिरिबोमोन। बिथाङा क'क्राझार जिल्लानि हातिमाटा गामिनिमोन। उनाव क'क्राझाराव थाहैनाय जादों। बिनिफ्राय नोंथांमोना नुनो मोन्दों बिथाङा 1974 मायथाइयाव MLA आरो 1977 मायथाइयाव MP बो जादोंमोन लकसभानि। नोंथांमोनहा बेखौ मिथियाखैमोनबो जानो हागौ। दा बिथांनि गुबुन गुबुन माखासे खौरां बिजोंफोराव फोरमायनाय हिसाबै बेखौ मोननाय जादों। दा बेनिफ्राय बिथाङा PTC आफादनिबो गोख्रों दैदेनगिरिमोन। PTC बै समाव जानाय जायनाखि प्लेन्स ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम बेखौ नोंथांमोनहा खोनादोंमोन जानो हागौ। दा बिनि गाहाय दैदेनगिरि हिसाबै बिथाङानो बाहागो लादोंमोन बै समावहाय। बिथां गेदेमाया नाथाय दिनैहाय एबा दिनैनि दिनाव एबा 23 जुलाइ बे सानाव दिनै दहाय फुङाव बेरेफुंजानि रुंसारि जालांनानै थांबाय। दा बे जाबाय जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। जों साफ्रोमबो बिथांनि बिगोमाखौ जिउ आत्मा एबा जिउमानि थाखाय जोङो बिथांखौ प्रेयार खालामनानै होनांगोन जाहाथे बिथाङा सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो आरो बिथांनि गेदेमानि जेनाखि सान्थौ एबा जेनाखि हाबा हुखा मावलांनायफोर बियो बिथांनि डेड बडिजों लोगोसे जाहाथे थैलांफाया बेखौ जों जेब्लाबो सेस्था खालामनांगोन। बिथांनि जेनाखि गुन बेखौ जोङो जेब्लाबो जोंनि गेजेराव लाखिबाय थानो हालांनांगोन आरो बिथांनि मुंखौ जों माब्लाबाबो खोमोरनो मोननाय नङा। दा बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनांगौखौ जों नेचार पाब्लिकेसननि गेजेरजोंबो बिथांनाव इसोरनियाव आर'ज गाबहरबाय। आरो बेबायदि बिथांमोनबायदि जोहोलावफोरा जोंनि गेजेराव गोदोनिफ्राय गोबां दङमोन। दा गोबांथार दङमोनब्लाबो बिथांमोनहा आथिखालाव साफा साफा फारि फारि बारफा बिबार सिरिनाय बायदि सिरिलांगासिनो दङ। दा बे सिरिलांबाय थालांनायाव सानसे समाव जोंनि बर' गेदेमाफोरा जोबहैगोन बेखौ जों बुंनो हागौ। नाथाय गोदानै साबैसे जोनोम जाबोखो बेखौ जोङो साननांगौनि गोनांथि दङ। दा बेनिखायनो आसा खालामो बिथांमोनबादि जोंनि गेदेमाफोरा जोंनि गेजेराव इयुन जोलैनिफ्राय फारि फारियै साफा साफा जोनोम जाबोफिनबाय थागोन। दा बेखौनो आसा खालामबाय। अब्ला लोगोफोर दिनैनि नोंथांमोननि गेजेराव भिडिअ'आ बेखिनियानोमोन। बिथांनि जेनाखि रुंसारि जानाय बेखौ खोनानानै बेरेफुंजानिफ्रायनो सानबाबो सानस'नो हायाखैमोन। गोमोनाय मोन्दों, दुखु मोन्दों आरो दुखु मोननायनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेरावबो भिडिअ'नि गेजेरजों बाहाय फोरमायनानै होनाय जादों। दा बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।